2019 फैदोंमोन दा आं लख्रा सार्भिस सेन्टार साइकेल रड नङा नङा बेखिनियावनो लख्रा मोननि जोबा आरो द्वितीय अफिस खाथियाव बिखौ आं मोजां मोनो मुङा Seriously di pak video ini kecil saya pada seriously langsung birat fakla kalau bukan main roh haftar dah salah video salah खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दायो आं दिनै ब्लग बानायनो नागिरदों बे आंनि बे सेकेन्ड चेनेल पिनाजाय ब्लग चेनेलाव आंजों लोगोसे दङ नेरासा इस्लारि आदा आरो लोगोसे दङ जोंहा सिलबिस आदा दङ एसएन 26 राइडार बिथाङाबो दङ दाखालि गावलायनाया बिथाङानोमोन आरो लोगोसे दङ जोंहा आदा बिराजा दङ दा जोङो गारिजों थांगासिनो दङ देपर बिल मोनबाय जों दा बबाव थांगोन मिथिया आरोना जायखिया जों दा देपर बिल मोनबाय दा नै जोङो देपर बिल मोनबाय देपर बिल जार जाम दिनै नै बोराय बुरै गासिबो जरा जरा फैलागासिनो दं बेनो जाबाय देपर बिल बेनि दैया माने बिलो आरोना बेनि दैया जोबा सरायघाटजोंथ' कानेक्सन गैया दा गैया जेजोंबो कानेक्सन गैया माने बेयो बे हारसिंल'खा आरो गुदिबो गैया बिजौबो गैया बिनि नाया गोथावानो जायो एसे ना फिसाफोरा नै माबायदि जाफैदों मानसिफोरा बे दखान दंना गैया फालाय फैया ओरै जों दिफुबो मोनफैलायबाय नै नावफ्रा दाइरेक्ट फैबानो जाबाय दा टिकेट लानांगौ कत 20 थाखा फैसा निजे 20 টাকা বলে কইছলে দেখুন 20 थाखा लायोनो औ माबा लायो 100 টাকা नायबादि एख बुजिया आं बा मा लिरदोंहाय नायबानो जाबाय नै मानसिफोरा माबायदि औ कपिराइट फैनोबागौ जायखिया कपिराइट फैबाबो जेबो नङा माबानो हागोन औ नायबानो जाबाय नै माबायदि मानसिफोर जेखे मेखेनि मानसिफोर बे एन्ट्रि फिसा जाबाय 100 टाका नाथाय हासुग्रा जायगाबो गैया नै दा बे हासुआव रायजागोनसो खोमा जरा जरा गोजा बांसिन आइसक्रिम जादों हनै नै एबार मानसिफोरखौ नायदो देनजार बुरजा मानसिफोरा माबायदि डेन्जार ना मानसिफोराथ' फैलादोंलै खिन्थु अमासि मोनदों एसे माने जानाय लोंनाय गैयानो बे एरियायाव गैया गुवाहाटियावहाय बिनि थाखायनो बिदि आरो दरसि आरो बयनिबो मोखाङावहाय सेस ना जानो मानसियाथ' थामाम जाखायो मानसियालाय नाय दिनै सेंग्राफोरलाय सिख्लाफोरलाय माथो लाबावनो नै बेखैजा बर' मानसिफोर फैदों पिकनिक जानो मोसालागासिनो नै खिन्थु बेयो लोंनाय गैया आरोना खालि जानायल' लोंनाय मोनसेबो गैया मा होनदों फैसा होखाबायमोन दहायनिखौ लागाव लख्रा मैया जों बे मेथाइखौ रोजाबदोंमोन गिबियावनो नैबे आदा सिलबिसन नार्जारि लोगोसे नैबे आदा नेरासा इस्लारि दङ बिथाङा दाबो सिखाराखै आरो बिथाङा दाबो सिखाराखै आं बिथांमोनखौ फोजाफैबाय आरोना आरो जों मैयाहाय हरसे मेथाइ रोजाबबाय लागाव लख्रा होननाय मोनसे मेथाइ रोजाबबाय आरो लोगोसे आदा सिलबिसन नार्जारियाबो गोबां मेथाइ रोजाबबाय बेबायदिनो गोबां मेथाइ रोजाबलायबाय आरोना जों दा दङ गुवाहाटि नोगोरमानि सिङाव थानाय गरसक ओमफ्राय बेखिनिखौनो दल बमा होनो आरोना बे जायगायाव दङ ओमफ्राय माबोरै एक्सपिरियेन्सआ दिनै
मा टारगेट लादों दिनै दिनैनि एक्सपिरियेन्स दिनैनि टारगेटखौ आं जेबो मिथिथ'वा नोंसोरसो बहा लाङो मा टारगेट लायो नैबे देरहासारनि सायाव जोबसो बियो दा गार'गुलियाव बेरायलाबायनोसै गार'गुलियावहाय गार'गुलिखौथ' नुफेराखैना गार'गुलिखौ नुबावाखैसो दाबो ओहो गार'गुलियाव थांनोसै मा दं बे गार'गुलियाव मा दं गार'गुलियाव पिकनिक स्पट गुवाहाटीनि बेबायदिनो दा टारगेटआ जाहांबायानो मोनसे दा मा जायो बेखौ दा फैबाय थानाय समावसो मिथिगोन नैबे बिनानावनि मुङानो जाहैबाय जेसिका बसुमतारी बिथाङाबो इउटुब चेनेल दङ नोंथाङा इउटुब चेनेलखौ बेसेबां गोबाव जागो खुलिनाया 2019 ना 2019 निफ्राय खुलिदोंमोन दा ओमफ्राय बेसेबां 19 निफ्रायनो खुलिदों दाबो मनिटाइज जानो जायाखै मनिटाइज जाबाय ओमफ्राय एडसेन्स बिदि सफैयाखै आरो एडसेन्स पिन सफैयाखै ओमफ्राय बबेनि आं लख्रा सार्भिस लख्रा सार्भिस सेन्टार साइकेल रड नङा नङा बेखिनियावनो लख्रा मोनहैजोबो आरो डिटि अफिस खाथियाव बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय बाय बाय बेखौ आं मोजां मोनो मुङा बिनि रुजि बेखौ आं मोजां बियो सैथो बिखौ आं मोजां मोनो बियो सैथो बियो सैथो बिखौ आं मोजां मोनो बियो सैथो बेखौ आं मोजां मोनो वाव गोजोन्थों रायजोफोर